बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। क'क्राझाराव एनसीसी आरो बीटीआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय हादरारि थाखोनि हाफ मेराथन खारनाय बादायलायनाय खुंफुंदों। गाहायै मोनथाम थाखो फारियै 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार जानथायनि बे हादरारि थाखोनि हाफ मेराथन बादायलायनायाव एनसीसी केडेटफोरजों लोगोसे भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय गासै 2000 निबो बांसिन हौवा हिन्जाव बादायारिफोरा बाहागो लादों। मख'जाथावदि एनसीसी आरो मेराथननि दोहौखौ बीटीआर ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव लाबोनायनि थांखिजों गिबि खेबनि थाखाय बे हादरारि थाखोनि हाफ मेराथन बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। दिनै फुंबिलिनि 5:45 जागायजेननाय बे हाफ मेराथन बादायलायनायखौ बीटीआर गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर', लेफ्टेनेन्ट जेनेरेल गुरबीर पाल सिंह, PVSM, AVSM, VSM डाइरेक्टर जेनेरेल एनसीसी आरो एनसीसीनि माखासे अफिसारफोरा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे हाबाफारिनि सोमोन्दै बीटीआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा मिथिहोयो। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय हादोरनारि माराथन खारनायखौ जों बेयाव खुंनो हादों। बेखौ मोनथाम थाखोआव जोङो खालामनाय जादों। 21 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार। बेयाव दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय एनसीसीनि केडार्स लोगोसे गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। जोंनि बीटीआरनिफ्रायबो गोबां सेंग्रा सिख्लाया बे खारनायाव बाहागो लादों। बे माराथन खारनायखौ जों बिनि थाखायनो खुंनाय जादों जे जोंनियाव गोजोन फैबाय आरो जोंनि ओनसोलखौ जोङो गुबुननो फोरमायनांगोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाखौ जों गुबुन रायजोनि बा गुबुन जायगानि गेलेगिरि बिथांमोनजों जोङो मोगा-मोगि जाहोनांगोन। लोगोसे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे समाजनि गाज्रि खामानियाव गाज्रि बिथिङाव सम थांहोआलासिनो जेरै जौ जुवा ड्राग्स बायदि बायदि सामाजिक बेरेखा खामानियाव लोब्बा थायालासिनो गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो आरो गेलेनायनि जि मोनसे थासारि बेखौ जोंनि ओनसोलाव दानो हायो। बिनि थाखाय जोङो बे माराथन खारनायखौ जों खुंनाय जादों। बेसेबांसो बादायारिफ्रा बाहागो लादों? 2000निबो बांसिन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आरो जोंनि बीटीआरनिफ्राय बे बादायलायनायाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। खारनाय लामाया बोरै? जोंहा नैबे क'क्राझार साइ स्टेडियामखौ जागायनानै जों 5 किल'मिटारखौ बीटीआरनि सेक्रेटारियेट मावखुलि बड'फा नोगोर बाहाय जोङो फाखोसे गिदिंना आरो बेयाव फैफिननाय आरो बेनिफ्राय 21 किल'मिटारखौ जोङो बे टाउनखौनो गिदिंनाय लोगोसे 10 किल'मिटारखौबो जोङो टाउन गिदिंनाय बे मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बान्थाया जोंहा मोनथाम केटेगरिजों जोङो 15 लाखनिबो बांसिन जोङो बान्थाखौ लाखिनाय जादों। लोगोसे जोङो मेडेल होनाय जागोन आरो बे मेडेलखौ जोङो बीटीआरआव थानाय जि जोंनि बरायनाय गेट एबा वेलकाम गेट बे गेटखौनो जोङो महर होनानै ब्रन्जनि मेडेल जों बानायनाय जादों। आरो जोंनि बीटीआर ओनसोलाव थानाय मोनसे गोनांथार आरो जायखौ मोननो थाङै गल्डेन लिंगुर होननानै बुंदों सनालि बान्दर एबा सना गाबनि मोख्रा बेखौ जोङो मास्कट हिसाबै जों बाहायनाय जादों। जिहेतु गिबि खेबनि थाखाय खुंनाय जादों, लाइमोनफोरनि गेजेराव माबायदि चान्स लाबोनो हागोन? लाइमोनफोरा जोबोद रंजानायजों बाहाय बाहागो लादों जायफोरा खारो। अदेबानि गिबि खेब जानायलाय बांद्राय जोङो पाब्लिसिटि खालामनो हायाखै। थेवब्लाबो गोबां लाइमोनफ्रा बाहागो लादों आरो बे बादायलायनायखौ एनसीसीनिफ्राय बुंनाय जाहैदों बोसोरफ्रोमबो बाहाय खुंनाय जागोन। आरो जिहेतु क'क्राझाराव जों एनसीसीखौ गायसननो हाबाय बीटीआरनि थाखाय, दा बेनि गेजेरजोंनो जोङो बोसोरफ्रोमबो बे माराथन खारनायखौ जों बादायनायखौ खुंनो थाखाय जों थियारि आरो इयुननि समाव जों आरोबाव मोजाङै जोङो पाब्लिसिटि खालामनानै फोसावबावनानै बे माराथन खारनायखौ जों खुंनो थाखाय थियारि।